माने जोंहा दा गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो बेफोरबायदि नेम दङ। ओंखायनो जोंहा दा खुस्राबारि गामियाव गोदोनि जिथु नेम, बै नेम बायदियैनो जोंहा दिनै आबै आबौमोननो जों गान देलायनो थाखाय जों दिनै सुदाम दादों। बे सुदामखौ जोङो दिनै जोंहा रायजो राजाया ज' जानानै जोङो मोजाङै देलायनानै आबै आबौनो साजायनानै जों दिनै रंजा बाजा गासैबो ज' जानानै जों दिनै बेखौ बरायगोन, बरायनानै जों बिदाय होनाय जागोन आरो। गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै गामिनि मोदाय राजा आरो मोदाय रानि लोगोसे मिथिंगा, अख्रां, बार, दै, हा, अर, माइनाव गासैखौबो आरोना बे फुजानि गेजेरजों रायसंनाय जायो। लोगोसे बे फुजानि गेजेरजोंनो बोर बिनाय जायो, रायफोरनानै लानाय जायो। आरो बे फुजा फोरबोआ जोंनि बर' हारिनि मोनसे हारिमुजों ना गोथौ सोमोन्दो थानाय गोदो गोदाय समनिफ्रायनो फालिबोनाय मोनसे गोजाम फुजा फोरबो। आरो बे फुजा फोरबोनि गेजेरजोंबो जोंनि बर' हारिनि महर मुस्रिखौ स्रा स्रा सिनायथि मोननाय जायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बे फुजाखौ गोबांखौनो जोङो माने मा बोसोर गोदाननि गोदान बोसोर जेब्ला बैसाग बोथोरा सफैयो बे बैसागो दाननि जोबथा खालारखैजा माने फालिहोनायखौ जों नुनो मोनो। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आरो बे फुजा फोरबोनि गेजेरजोंनो गासैबो बिथिंनि माने दाय दन्द मोजां गाज्रि गासैखौ माने रायफोरनायजों लोगोसे माने मा बोर बिनानै गामिनि गासैबो गथ' गथाय बोराय बुरै गासैबो माने सुबुंनि माने मोजां हामलायनायखौ मोजांखौ लानानै बोर बिनाय जायो। आं जाखिनि एसे मिथिगौ बेखिनिखौनो नोंथांमोननि सेराव आं फोरमायनानै होनाय जाबाय। गोरोन्थि जादोंब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। आबै आबौमोननो गानहोनायनि थाखाय गामसा, दख'ना, गामसा, दख'ना, आर'नाइ, दख'ना, आबौनो गामसा, औ गामसा। दे होन होन लानानै होन, हेलौ होन। आबै आबै ओइ आबौ ए आबौ ए आबै दे ओलै मा खालामदो? माला अ आबै आबौनो, आबै आबौनो गानहोनो गोनां माला। आচ্ছা आচ্ছা दे दे। नैयो ए थानसालि। आচ্ছা आচ্ছা बेयाव बरायना लाबोगोन आरो ना? बेयाव आबै आबौखौ जोङो साजायनानै जों बेयाव बहायगोन, बहायनानै बेयाव सल' खनगोन, खननानै जोङो बेयाव रायसननानै गिदिंनानै जोङो बेयाव बरायना लांबावगोन आरो। आচ্ছা आচ্ছা औ दे औ जाबाय। पुरा रेडि ना? दे दे औ दे औ दे गोजा गोमो गासिबो दे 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 होमबा। थानसालियाव रायसंनाय नुथाय, लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा जिरायदों, साहा फुदुंदों, खिसुरि बानायदों, बुट रानदों, बिदिनो जिरायनानै दङ, फुजाखौ नेगासिनो दं गासैबो रायजो राजा। गोदाननि बोथोर गोदाननि रायसना राफोरनानै बरायहरदों आफा इसोरफोर, आगदार बुदान बिगोमाफोर, जिया लावथिनि मरालाथिनि बिगोमाफोर, खबरदार खबरदार बे गामिनि मोनसे फिसाफोरखौ होनना बुंदों। फिसाफोर नाहा थांबा मैहा थांबा गायनो थांबा बुंनो थांबा बोरैबा गालाफ्रांबा बोरैबा खिलाफ्रांबा हासुलाफ्रांबा दाय दोफोन होनानै आलाय सिलाय खालामबा बांद्राय जानानै खबर गोनां रान्दिनि जानानै गय जरा फाथै जरा मान बावनाय फिसा सामथाइ खोनासं खोनासं नोंसोरो जोंनि गुरुफोर खोनासं। सोरजिनिफ्राय थाननि गारजायाव माननि गारजायाव गावसोरनि गारजायाव नोंसोर गुरु जाना थैजासे जोंखौ बेंना लाखिनो थाखाय सासे रान्दिनि जादों। आथिं गाजो गाजो खालामनानै आखाइ मोजोम मोजोम खालामनानै रायजो राजानि फिसा फिसाफोरनि लोगोसे न'खरनि फिसा फिसानि जै जै फोथांना लाखिनो थाखाय निमाहा जाबाय दे। सोर गोजोन आंखालां जै जाथों आफा इसोर, जै जाथों। देखा बुखा बोराव दहाय दहाय दे जाबाय। दहाय गुरुफोर, आगदा बुदानि बिगोमाफोर, जिया लावथिनि मरालाथिनि बिगोमाफोर, स्वर्ग फाथालनि इसोरफोरनिफ्राय बारग'नायनि थाखाय हाजो खंखरनिफ्राय गोजौआव माने दै बानाजों फैफानाय फालो फालो जिबौनिफ्राय। एम्बुनिफ्राय दाउखानिफ्राय जिनानिफ्राय बारफोरनिफ्राय जोंखौ रैखा खालामना लाखिनांगोन होननानै रांगिरि खालामनानै आथिं गाज्रि गाज्रि आखाइ मोजोम फिथाइ सामथाइ होनानै आलारि बाथि फोजोंनानै रायसननाय जादों रायसननाय जादों। आइ गैयाबाबो जोंनि सुनि गुरुफोरखौ नारसिननिफ्राय हामबोनो जाना गुरुफ्रा मेना गुरुफ्रा गोमाजोंबाय गामि गैया दिनै बोराय बेथ' थैजोलांबाय बावजोंबाय बावाखै आथिं आफाखौ नोंसोरखौ बोसोरनि गेजेराव खेबसे फिथाइ सामथाइ लानानै फरायनो साथि मन्दिर फोजोबना साथि खालामनानै आथिं गाज्रि गाज्रि खालामनानै आखाइ मोजोम मोजोम खालामनानै रायसननाय खना भारत दिनैबो बेफोरबायदि गासै रायजो राजानि फिसा फिसौ मनिषनिफ्राय जिब जिबिसिम दंनाय मानि गासैबो आरो गोजौ लाखिनांगोन रांनि आखाइजों भारत गेलेनोसै बेजों खुसि जानांगोन गथिखौबो आलो गोजोन लाखिनांगोन इसोर गासैबो रायजो राजा रायजो खनाय राखौनो जागोन इसोर जय जाथों दे। दिनै रायजोनि दौरि फाथिना दोनजाखानाय नै दिनै आखाइआव लाना दं रायजोनि फारौ जरासेखौ नै दिनै रायजोनि दौरि जानानै रायजोनि गथ' गथाय रायजोनि सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थु नै दिनै फारौ जरासे उरानि हागारना लादों। बे फारौ जरासे उरानि हागारना लानायखौ नै दिनै बेयावनो गय जरा फाथै जरा धुप धुना आलारि बाथि लगायनानै नोङो आफाखौनो नै दिनै आफानि थानावनो आखाइ फारनै खबजोंना हान्थु खरायनानै नै दिनै फारौ जरासे उरानिखौ गोसो गोथारै गोसो गोरबोजों हागारनानै होनाय जानोसै। गामिनि दुखु खैफोद गासैखौबो नोङो नायफिननांगोन, नोंनो बेंनानै लाखिनांगोन। नै दिनै आं फारौ जरासेखौ हगारनाय जानोसै दै जै जै मै मै थांनानै थाथों होननानै बोर गालांनांगोन दै। नै दायो फुजा होनाय हाबाफारिया जागायजेनोसै। लोगोसे मा मा होनाय जायो नै नोंथांमोना नायदो एसे। नै बेवहाय बिबार थाबाय, बेवहाय फिथाइ सामथाइबो थाबाय, बेवहाय गयबो होनाय नुदों, बुट थाबाय, बिदिनो थाबाय, बिदिनो मा मा होनांगौ बेवहाय दंजोबो। मैदेरानो गाबदों अदालगुरियाव मनिषा गाबदों थाननि गारजा मोननि गारजा गावसिरि गारजा सान्द राजानि सेराव साथि बन्दि फोजोंदों आं गय जरा फाथै जरा मान होदों सोरबानि सानखापर साखि लादों बैसोमुथिनि दोरोंलाय साखिलाय आखिलाय फाखिलाय बिला लाथा लैथो लैथोमा हाजो जमा साखि खालामदों गारबोदों जोंलाय देखा गुखाय बोरा गुखाय लांथिया गुखाय धर्म गुखाय कर्म गुखाय बाथौ बोरै बाथौ बोराय आखासि बुरै आखासि बोराय बेयावनो दंसै फानि नाले फानि सामब्रि दंमोनसै बार'खा सारन्थाइनिफ्राय जोंखौ रैखा खालामना लाखिनांगौ। आफालाय सान्द राजा जोंनि फिसा फिसौखौ इनाय दाखालाम बिनाय दाखालाम नोंना जादों बे गारि राजानि महा रोखोमनो बिसोरखौ नासं गाय साथि बन्दि फिसा फिसौखौ राम राम लाखिनांगोन होनना बुंदों। सानजा नाखे सोना नाखे साहा नारखे खोला नारखे खालामनांगोन जोंलाय दंसै दङ खालफानि बोराय खालफानि बोराय सिखारि बोराय सिखारि बोराय मन्दल बोराय मन्दल बोराय जियासिरि मनसुरि धनसुरि फोरलाफोरनि फोरलाफोर निजाब्रै गियाति दङ पुमारा दङ जसु दं पाग्ला दङ दङ जसु दं ब्रह्मपुत्र दं जोंलाय स दं ब्रह्मदपुर दं आलोगुरि दं जोंलाय स दं खारंपुर खारंपुर जोंलाय स दं दाबागल दाबागल आइखारि दलंपुर दलं जोंलाय स दं जिया मोनासो मरा मोनासो जिया फाग्ला मरा गाबरकुन्दा मरा बुरिस्टा जिया बुरिस्टा मरा हाकुवा जियाखौ मरा उखि बिराखौ पात्रबन्द स सिनि चट बिरु खिरा महरि फरिया पलै सन्द राजा जै जै मुलु थांनो थाथों बोरै गामिनि रायजो थानियाव थांफ्रांबा गायो गाफ्रांबा इनाय दाखालाम बिनाय दाखालामलाय आफा सान्द राजा जै जाथों जै जाथों आफा नोंनो जोंनि रायजो फिसा फिसौ सा सानजा सोना खोला गासैबो सोरगो मथ पाताल मुदुग रायसनाय जाबाय रोखोम खबदा जाना गुरुफोरा गोमालांबाबो मेना गुरुफोरा गोमालांबाबो रोंनाय नोंसोर नोंसोर बावाखै दे आफा सान्द राजाखौ जों बोसोरनि गेजेरजों खुलुमनानै निमा बिनो गामिनि रायजो राजानि फिसा फिसौनि जै जाथों जै जाथों जै आफा सान्द राजानि जै आफा सान्द राजानि जै आफा सान्द राजाखौ दिनै बिदा हरनो गोनांनि जै आफा सान्द राजाखौ बिदा हरनो गोनांनि जै जाथों जै हरि बोल हरि बोल। फुजानि नेमखान्थि बायदियै गराय जानानै खारनाय दङ आरो गरायखौ होसोग्रा मानसि माखाबो माने रेडि जानानै दङ गामिनि मानसिफ्रा। आरो दिनै बेनो जागोन बे फुजानि दिनै गराय, लोगोसे एसे आद्रा दंबावो नेमखान्थिफ्रा। बे नेमखान्थिफोरखौ फोजोबखांनायनि उनावहाय गराय जानाय खारनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै दायो गराया रेडि जानोसै, गराय जाबाय दायो। बेबायदि जायो गराया फुजानि नेमखान्थि बायदियै बोसोरफ्रामबो बे फुजाखौ माने खुंनाय जायो बर' गामिफ्रावहाय। बे जाबाय जोंनि गोदो गोदाय जारिमिन समनिफ्राय सोलिबोनाय मोनसे गुदि मोनसे फुजा फोरबो। नै दायो गराया रेडि, होसोग्राफ्राबो माने मा दा रेडि जानानै दं। नै होसोग्राफोरा गासैबो गरायखौ होसो होसो माने बुनाय जासिगोन आरोना। बे जाबाय बे फुजानि मोनसे माने गुदि मोनसे नेमखान्थि। आरो बे फुजानि गेजेरजों माने गराय जानानै माने खारनाया माने गुबै मोनसे नेमखान्थि। बिसोर जाबाय गराय होसोग्रा, बे जाबाय गराय। दा रेडि जाबाय गरायाबो आरो गराय होसोग्रा माखाबो रेडि। एबार खनथाम नामा? एबार खननै? दा फुजानि नेमखान्थि बायदियै गरायजों लोगोसे गराय होसोग्राफोराबो बे फुजानि माने मन्दपखौ माने खेबथाम माने गिदिंनांगौ नेमखान्थि बायदि। बिसोर नै दा गिदिंनाय हाबाफारिखौ लाबाय। बेखौ खेबथाम गिदिंखांनायनि उनावहायनो गराया खारसिगोन, लोगोसे गरायखौ होसोनाय जासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गरायनि गरायनि बाथिखौ दा नेमखान्थि बायदियै फाखोथाम गिदिंनाय हाबाफारिया जोब्बाय। दा गराया खारनो थाखाय रेडि, लोगोसे गरायखौ होसोनानै बुग्रा माखाबो गरायनि उनाव रेडि जानानै दङ। नै दा गराया खारसिगोन आरो गराय होसोग्रा माखाबो गरायनि उन उन नै रेडि जानानै दंखायो बुनो थाखाय। गराया खारनाय जासिगोन। बिराद इन्टारेस्टिं जायो बे मोनसे ममेन्टआव, बिराद माने खुसि आरोना। नै जोंहा सेरजा दामग्राया होसोग्रानि उन उन सेरजा दामलांगासिनो, बिराद इन्टारेस्टिं दायो। नै रायजो राजाफ्राबो उनाव नै लोब लोब गरायखौ होसोनो थाखाय बिराद मोनसे माने इन्टारेस्टिं बे फुजा फोरबो जोंनि बर' हारिनि आरोना, गोदो गोदायनिनो जोंनि गुदि मोनसे फुजा फोरबो बेबो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गराय होसोगासिनो दं। गराय दाब्रायनायसो। गराया होबायसो खारनाया। ओइ हाब गराया ओरैबायदि खारबाय, गरायनि उन उन माने सासेल' होसोनो हाबाय। नै गराया ओइ मोनहैबाय बेसेबांबा गोजानाव। गराया उनखैजा नायफिनथारदि मा। दा फुजानि नेमखान्थि बायदियै गराय होसोनाय, गरायखौ होसोनानै बुनाय, गराय जानानै खारनाय हाबाफारिया कमप्लिटलि जोबजोब्बाय। जोबखांनायनि उनावहाय बे फुजाथिलियाव बे थानसालि सिङाव गामिनि रायजो राजाफ्रा जिरायनानै थालिर फस्लाजों बानायनाय खेसुरिखौ जानाय मोनसे नुथाय, लोगोसे सोरबाया साहा लोंदों, सोरबाया जौ लोंदों। बेफोरबायदिनो गामिनि रायजो राजाफ्रा जमा जिरायनानै मोजां गाज्रि सावरायनानै थामसा फुरथि इन्जय खालामनानै बेफोरबायदि जानाय मोनसे नुथायखौ नोंथांमोना दा फुजा जोबखांनायनि उनावहाय नुनो मोनबाय। बेबो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं फुजा जोंनि बर' हारिनि। जै आफा बोराइ बाथौनि जै।